हिन्जाव गोदाना जि समायखादों हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै लोगोफोर जोङो हाबा जानो ओंखारलायबाय दा हाबा बोथोर नालाय हाबायानो हाबा जागासिनो जों दा थांनो ओंखारदों नै सासे फैद' ओंखारफैद' जेबो नङा नै सासेया रेडियानो दाबो जाजोबा जायो आंना बिथराय ब्लग मोजांखौनो नुवाखै आंखौ मोजां नुदों नै स्टारखौ फारसे गाननोसो गाबलायाखै आरो गाननोसै दा गानदो जोङो दा थांगोन माजों थांगोन मा स्कुटिजों थांगोन जोङो मा स्कुटिजों आब'नि हाबायाव आबो जाहैदों मा नोङो आं आनैसो जाहैदों फै जों थांबाय थानोसै थांगासिनो जोङो दा लोगोफोर ओमफ्राय नै नोलोबारिनिफ्राय लायदोंमोन आरो बेखौ बेजों थान्दा जाथारदों ओंखाम जानो नेगासिनो जोङो जायगा गैया ओरैबायदि मानसि खनाथिं हिन्जाव गोदाना नुहुरानो थाबायथिंगासिनोसो सारां दाफोरखौ लाबोगासिनो एसे रायलायलाय जोंहा ओंखाम जानो फैबाय नै जादो बुरि माग्राफ्रा ओंखाम रानग्रा जादों ओइ रानना होफै माबा दे जोंना दालि मा जाखाय दालि होनाया जादो जानांगौ जादो दे आलु मेन हानाय जाला मेकआप मेन नामा मालाय मेकआप फुननानै लागायनानै एरलाबनायखौ मोनलांसिगोन दे जादो नै हाबानि फेजर ओंखारनायफोरा सिमांरानि एबारसो हिन्जाव गोदानखौ होनो हागोन ना नोङो हिन्जाव गोदाना हनै मानसि सोलाबथाराखै बेस्थ'थार
हौवा गोदानखौ लानो थ' एसे बुरो हौवा गोदाना एसे नाहरलाय मालाय बेस्थ'थार मेकआप आर्टिस्टआ बेनो जोंना हिन्जाव गोदान सोरबाफोर नांगौबा लेंहरनो हागोन गय दंमोन नामा रियेल नुवा सानायफ्रा समान नङा मोनसेबो मोजां हिन्जाव गोदाना जि समायखादों आखिथिं आजावनाय जाबाय नुखायासै होनबाबो आंखौ बैथिं खोथा एसे सोलाबाखैना हाब्लग बानायनो ब्लगारसो आरो हिन्जाव गोदानाबो बेस्थ'थार जानानै दं लोगोफोर जोङो हाबानिफ्राय ओंखारबोबाय आरो नै खब्ला खब्लिनो ओंहाय एफा खस्थ' मालाया फैसा खामायगोन जोंहासो लानांगौ नोंसिनियावबो देनां आंखौनो नांगौ जागोन ना ओंखायनो जोंनिखौथ' बिना फैसायावनो बानायखानांगोन बानायखागोन लोगो हिसाबै बिथाङा हिन्जाव गोदान बेनाबो फैगासिनो आरो फैगासिनो सप्तासेनि उनाव बे फैगौ बिस्थिबारबो रायलाय जोंना ब्लगाना हाबानिल' जाबाय थायो आंना माने हाबा जाहैबाय थायो नालाय जेबो नङाहाय जोंना माबा स्कुटिखौ बावलांसै बिदि अयनाय खालामनाङा माबोरै जाखो मा बावलायलायनाय जाखो साबेसे गाखोगोन ओमफ्राय मा नोङो